गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनाय बावहरग्रोनाय थाबाय। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। बे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन दि नैबे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आं चेनेलाव गोदानै फैसनदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदों। आं बेफोरबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। बिदिब्ला लोगोफोर, गोबाव खालामाजासे फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। लोगोफोर, आलायारन फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय मोनसे गोदान भिडिअ ओंखारनानै फैदों। दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ फुल नायाखै, अब्ला बे भिडिअनि जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन आरो आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ स्क्रिनावबो देखायनानै होगोन। लोगोफोर, बे गोदान भिडिअनि टाइटेलानो जादों बावगारहायि गोसो। बेयो मोनसे गोदान रमान्टिक शर्ट मुभि। नैबे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों गोसोखां, सुशीला, मिशिल, आलबिना, प्रमिला, रटेन, बिलिफां। आरो नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बे भिडिअनि स्ट'रि स्क्रिप्ट राइटारानो जादों फैलाव बसुमतारी। नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। बे भिडिअनि पस्ट प्रडाक्शनानो जादों अर्जुन नार्जारी आरो बे भिडिअनि प्रडिउसारानो जादों आलायारन फिल्म प्रडाक्शन। लोगोफोर, दासिमहालागै नोंथांमोना नायाखै, अब्ला बिथांमोननि नैबे आलायारन फिल्म प्रडाक्शन इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायहैदो आरो दासिमहालागै बिथांमोननि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै, अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान सर्ट भिडिअ गोबां भिडिअ लानानै फैबाय थायो। लोगोफोर, बिदिब्ला दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। नैबे भिडिअखौ मोजां मोनबायब्ला भिडिअखौ लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै हरदो। बिदिब्ला लोगोफोर, नैबे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। लोगोफोर, नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आं बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैबाय थायो।